और नीयत साफ हो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारावखि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअफोर लानानै फैबावबाय रायजोफोर जों गिबिसिन थारावनो नैबे बोरायनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन नैथियावहाय जोङो नैबे सफायाव जिरायनाय मानसिफोरनि सायाव जों फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन थामथियावहाय जोङो आबसुनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन ब्रैथियावहाय जोङो बिपिएफ पार्टिनि सायावनो जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायनाय जागोन जोबनायावहाय आङो इउजि ब्रह्म सारनि भिडिअनि सायाव फंनैसो सावरायगोन बे समाव रायजोफोर जोङो गिबिसिन थारावनो नैबे बोरायनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायनोसै सासे भारत सरकारनि फायखि हान्जानि आजिरा मोननाय 62 बोसोर बैसोनि बोराया माबोरै गावनि असे बिसौखौहाय बेबायदि गाज्रि खालामखो असेखौनो बुंदो जोङो गावनि फंबायनि फिसाजो होननानै जोङो खोनानो मोनदों अब्ला नोंथांमोना साननानै नायदोलाय माबायदि बेबायदि आखुनि मानसि बियो दा बेखौहाय जेलाव लानानै थांबाय आंनि मथेब्लाथ' बेखौ हगारनाङा नङाब्ला बेबायदिनो गाज्रि खामानि मावबावगोन बियो मानोना बोराया गांसो गोरलै नागिरो होननाया बेयावहाय बेरखांबाय रायजोफोर बुंनो थाङोब्ला हो दा आं बेखौ नुनानै ओरैबायदि आसरित मोनदों जाय आइजोआ यानिकि जाय लाइमोन सिख्लाया 13 बोसोर बैसोनि 8 थाखोआव फरायनाय बे सिख्लाया प्रेगनेन्ट जाफैलायजासिमहालागै बिनि न'खरनि बिमाया माबोरै आन्दाज मोनाखिसै हयथ' बे सिख्लायाथ' बिमायलाय बिबौखौहाय खोन्थानो लाजिबाय आरो सिगिनानैबो दोनदों जानो हागौ बेबायदिनो गेलेबाय थाबोदोंबो जानो हागौमोन थेवबो बिनि बिमाया माबोरै आन्दाज मोनाखिसै नैबेखौहाय आङो सानदों आरो बै लाइमोन सिख्लायाथ' खोन्थानो लाखानाय नङा बियो लाजिखागोनानो नाथाय बाथ्राया जाहैबाय प्रेगनेन्ट जाफैलायबाय खोनानाय मथेब्ला हो गथ'बो जोनोम होलायदोंसो होननानै आङो खोनानो मोनदों नंगौना नङा बे बाथ्रा आं बेखौहाय मोजां मिथियाखै नाथाय नंगौब्लाथ' ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि आसरित गथ' जोनोम जाफैनो हादलायजासिम 9 मास 9 दिन बिसिमहालागै जुदि बिनि बिमाया मानो बिनि उदैनि गथ' थानायखौहाय आन्दाज मोनाखै नैबेखौसो आङो बुंनो सानदों रायजोफोर नोंथांमोनाबो आसरित मोनगोन खमसे खम आन्दाज मोनथारनांगौ बिनि असे बिमाया मा खारनै आन्दाज मोनाखै आरो मानो बेबायदि जाखो नैबे जोबोद लाजिथावना दै बर' हारिनि थाखाय दा बेफोरखौ साननानै नायोब्ला बर' हारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ जोङो नुगासिनो दङ रायजो बे समाव फैदो सफायाव जिरायनानै थानाय 3 खर' गाज्रिफोरनि सायाव जों सावरायगोन बिसोर मानसिया बर'नि बयनिफ्रायबो उदायसिनै बर' हारिखौ थगायग्रा थगायसुला बोराय मिथिबाय दा सासेयाबो बिदिनोखा बेखौ आं जेबो बुङा खर' गाज्रिखा आं जेबो बुङा दा बे बोराय सानैया दिनैनि समावहाय सफायाव जिरायनानैहाय गोजोन आराम एसियाव बार लादों जानो हागौ नाथाय हारिया मा जागासिनो दङ बेखौहाय बिसोरो आन्दाज गैला मानोना बै समावहाय प्रमद बर'आ सरखार सालायनायखाय मोजाङैनो दैदेनबाय थानायखाय बिसोरो नायनो हायाखैमोन मेगन सादोंमोन बिसोरो बेनिखायनो पर्बतजरा बायदि जायगायावहाय कम्पानि लाबोनो नागिरनायखौ सिन्थिनो होबथादोंमोन दा बै समावहाय जुदि नोंथांमोना हाखौहाय होबथादों गुबुननो होनो मोना होननानै बुंदों अब्ला दिनैनि समावहाय नन एसटिफ्रा हा बिदों दारि गोलावफ्रा हा बिदों मानो उन्दुनानै थादों सफायाव मानो जेबो बुङाखै ना जेब्लानाखि जाथाया सोमजियो बेनि उनावसो बुंगोन नामा जेरै पुलिसा मानसि थैखांनायनि उनाव सफैयो बेखौसो सानदों नामा दावराव देख्रेब अमरसिंह ब्रह्म नोंथांमोन बिनि फिनायखौसो आंनोबो नांगौ दिनै बर'नि गेजेरावहाय दारि गोलावफ्रा नोंथांमोना ओरै सावगारियाव नाय नैबे हायानो दै बे हायावहाय बेसेबां मा जागासिनो दङ गाहायावबो नायदो दाना बेवहाय जों खोनानो मोनदों बेखौ केस होखानायसो 2019 आवहाय हाग्रामा महिलारियानो दा बिथांमोना थाबैनो इभिक्सन खालामनांगौ मानो खालामा
आसाम सरकारा इभिकसन खालामगासिनो दङ नोंथांमोना ओरै नुगासिनो दङ आसाम सरकारा इभिकसन खालामगासिनो दङ जोंनि बिटिआरआवबो खालामनांगोन ना दा बेयाव गासै नोंथांमोना नाय 17,407टा न'खर सेनानै लाजानाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों आरो गासै हाया बेसेबां बिगा दङ 54,798 ओमफ्राय 4 खाथा 9 लेसा बेवहाय हा दङ दा बेखौहाय दारि गोलावफ्रा डिमान्ड खालामदों दा बेनि सायाव दावराव देख्रेबमोना मा बुंनो सानो आं बेखौसो सानदों रायजोफोर अब्ला रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालामदो खखाबाव दारि लाग्रा आरो दखना गोमो गानग्रा आरो बै साराय खिबुफोरनि भट लानानै हाग्रामाया देरहादों मानो देरहादों हा फाट्टा होगोन होननायखाय एसटि होगोन होननायखाय बिथाङा देरहादों नाथाय बर' हारिया इउपिपिएल पार्टिनोसो भट होदोंमोन सासे सानै लोंख्रुब जाख्रुब खालामग्रा धोन सम्पति लबिया बिथांमोनाल'सो इउपिपिएलनो होआखैमोन नाथाय खखामाव दारि लाग्राफोर दखना गोमो गानग्राफोरनि थाखाय हाग्रामाया देरहादों नाथाय बे समाव जुदि खखामाव दारि लाग्राफोरखौहाय हा होयोब्ला रायजो राजाफ्रा स्ट्रं जानाया मोजां अब्ला फैदो जोङो थामथियाव जाहैबाय आबसु नोंथांमोना बयबो मिथिगौ मैयानिफ्राय लानानै आबसुआ बिटिआरनिफ्राय लानानै गहपुरसिम 6 दिननि थाखाय रेलि खालामगोन दा बेखौ मानो खालामनो गोनां जाखो बर'नि लिडारफ्रा गावजों गाव गनायलायोमोनब्ला बर' हारिया एकर्डखौहाय मानिलायनानैहाय गोदान सरकाराबो बे एकर्डखौहाय सापर्ट खालामगोन होननानै जुदि खुगा बेखेवोमोनब्ला बेफोरबायदि सोमावसारनायाबो हयथ' जानाय नङा इउपिपिएलआ जेनदोंब्लाबो बेबायदि रेलि खालामनाय सोमावसारनाया जानाय नङामोन दिनै मा सान्थि जाखो बर'नि गेजेरावहाय एसेबां असान्थिसो जोङो नुगासिनो दङ दा बेखौ नायनानैहाय खर' गाज्रि बिपिएफ सापर्टार्सफ्रा हाग्रामानि बारियाव हाबनानै गांसो जाग्राफ्रा बुंगोन नोंसोरनो असान्थि खालामदों नाथाय हारिया बबे लामाथिं थांदों बेखौथ' नुखायाखै बिसोरो बेखौथ' मिथिखाया दा हाग्रामा बायदि बर' हारिनि गेजेरावहाय गियान गैथारै मानसि जोनोम जानानै लिडार जानायनि थाखायनो बर'आ माब्लाबाबो सेपारेट स्टेटबो मोनाखै आरो मोनखानायबो नङा होननानैहाय आं सानो रायजो बियो थाबाय थायोब्ला बियो थैयोब्ला दस्रा खोथा माबा मोनसे जाहैनोबो हागौ नाथाय बे थाबाय थायोब्ला माब्लाबाबो जाया आं बेखौ सानो दा बेयावहाय आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों हाग्रामा महिलारिनिफ्रायनो सिएमनिफ्रायनो खुगानिफ्राय ओंखारो पाब्लिकखौहाय आगाद होनाय नाथाय बे बाथ्राखौहाय ससियेल मिडियायावहाय भिडिअआवहाय हगारनानै होयोब्ला बिपिएफनि सापर्टार्सफ्रा खर' दुङो गाज्रि मोनो नाथाय मेन बाथ्राखौहाय सोर बख'ग्रोयो बे बिपिएफनि सिएमआनो एकर्डआ मानो आलादा आलादा जाखो रायजो राजा सोमावसारनानै एकर्ड बानायनाय मोनथामबो अब्ला बेखौहाय सरकारा मानो मावनो नाङा बेखौ मावनांगोन दिनै बिटिआर एकर्डखौ आं गनाया होननाया मा ओंथि फोरमायखो बेफोरनो दा रायजो राजाफोरखौहाय आघात खालामनाय दिनै जुदि हाग्रामा महिलारिया बेबायदि बाथ्रा बुङामोनब्ला नैबेफोरबायदि बाइक रेलिया ओंखारनाय नङामोन जानाय नङामोन रायजोफोर दा बेफोरखौनो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननानै बायदिसिना बुंगोनलाय दानिया फैदो जों ब्रैथियावहाय नोंथांमोना बिपिएफ पार्टिनिनो हाग्रामा महिलारि आं बिनि सायावनो बाथ्रा सावरायगोन ब्रैथियावबो दा बिपिएफ पार्टिनि हाग्रामा महिलारिया लिडार जानाय लोगो लोगो बर'आ गोजोननाय गैया यानिखि बर' हारिनि जायगायावहाय बुथारलायनायासो जानो थांगासिनो दङ जों बर' हारिया खना गफा सोरजोंबा बुथारनानै गारजानोबो हासिगौ नै मैया समफोर आङो नुनो मोनदों उदालगुरियावहाय बुथारनानै गारनाय दैयावहाय गारनानै दोनदों डाइरेक्ट बुंनो हाथ'वाखै बुथारनानै गारदों होननानै नाथाय बुथारदों बिसोर फोरमायनाय मथेब्ला बुथारखादों दा बेबायदिया जोंनि बर'नि गेजेरावहाय जानो थांगासिनो दङ गुबुन गुबुन हारिजोंबो बुथारखोमानानै गारजानायनि समा फैगासिनो दङ बर' हारिनि गेजेरावहाय बेखौ नोंथांमोना आन्दाज लानाया मोजां आरो हरना गुना मोनानि समावहाय जानला मोनला ओंखारलाबायियाबो मोजांसै नैबे समावहाय
मानोना बै समनि थासारिया जोंनि बर'नि गेजेरावहाय हाबफैफिनबाय रायजोफोर जोबनायाव इउजि ब्रह्म सारा मा बुंदों भिडिअखौ खोनासंदो जे आं सासे बिपिएफनि बिपिएफनिबो दाजेनगिरि सासे दैदेनगिरिमोन बिपिपिएफनि खारन बिपिपिएफ दानायनि इनिसियेटिभआबो आंनो बै समाव सिनियर मस्ट दैदेनगिरि हिसाबै लाबोनो मोनदों जोनोम जाबाय गावस्रालायबाय दुखु नांबाय जों अपोजिशनाव फैबाय दिनै इउपिपिएलनि आं फाउन्डार प्रेसिडेन्ट मोननैबो हान्जानि प्रति बबेबा नङा बबेबा एसे फिलिंआ दं इउपिपिएलनि प्रति आं प्रेसिडेन्ट मोनखाय आंहा एसे बांसिन साननाय दं खिन्थु बिपिएफखौ मालाबा गोसोखाङा नङा गोसोखाङो बे मोननै हान्जाया जुदि ज' जायो ज' जानानै जुदि राजनितिखौ खालामलाङोबा इउनिटियाथ' बारा गोबाव राजनितियाव थायाबो जानो हागौ खिन्थु 10 बोसोर जुदि इउनाइटेडलि फाइट खालामलाङो अब्लानो जों मजबुत जागौ दा बेखौथ' आंबो लुबैयो जायोबा आंनो रासिन खुसि जागोन नाथाय खोथाया जाहैबाय मा खौसेथिनि रावा राजनितिनि फासा खेला बादि जाबाय थानो नाङा गावनि सुबिदानि थाखाय बाहायलायनो नाङा हायाबा हाया साइलेन्ट था खौसेथिनि स्ल'गानखौ बाहायनानै मानो राजनिति खालामनो आं बेखौ लुबैयो खिन्थु जुदि खौसे जानांगौबा मोनसे फर्मुलाबो नांगोन आरो जोङो बबे बबे पइन्टआव जों एग्रि जालायनो हायो मोनसे कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन पार्टियाथ' थालायलायगोन नालाय दा कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन बेखौ खालामनो जुदि खौसेखौ लुबैयोबा एक्सपार्ट लगायलायनानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो कमन मिनिमाम प्रग्रामफोरखौ बानायलायनो आवगायोबो दिनै गाबोननि गेजेराव खिन्थु बेखौथ' खालामाखै बेनि बेलायाव आं फंनैसोल' बुंगोन हाग्रामा महिलारि सारा सा साज्रां खौसेनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथाङा सा साज्रांल' खौसेनि बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोदों आरो इउपिपिएलखौ गाज्रि मोनहोदों नाथाय लिडारखौहाय जानो लुबैग्राया हाग्रामा महिलारियानो दा हाग्रामा महिलारिखौ लिडार फसङोब्ला बिथाङा हारिनि थाखाय माबायदि मावगोन बेखौहाय गोरों गोराफ्रा नुहुरखादों दा प्रमद बर'आ जेसेबांनाखि थांखि लादोंमोना बे खामानिखौ हाग्रामा महिलारिया मोनसेबो मावनो हाया मानो होनोब्ला बेहा नैबे खर'आव जेबो गैया एकमात्र बियो फैसाजोंल' खारफानो गोरों दिनै जों नुखाबाय सिदा बिजेपि पार्टिजों एलायन्स जाबाय दा बिजेपि पार्टिनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामाखौहाय लावखार बानायबाय दा बेखौ जों नुखाबाय बिनि मावथिफ्राथ' नो प्रब्लेम गाइस वी नीड ओनलि मानी वी डोंट वरी अबाउट द नेशन कास्ट अफ बड' पिपल्स बेबायदिसो सानगोन नोंथांमोना नाय अब्ला माथो लेट्स सी व्हाट हैपेन नेक्स्ट टाइम ना मा बुङो गाइस गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि